हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंहा दिनै मिस्टार दैमारिनि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आं एन महिलारि दिनै मिस्टार दैमारिया आंनि 100K सेलिब्रेसनाव फैदों आं बिथांखौ इनभाइट खालामदों नालाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो आरो गांसे आर'नाइजों आङो हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ बयनिसिमबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे गोबावजों बरायफिननाय जाबाय स' नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअनि कनसेप्टआ मा जागोन नोंथांमोना बयबो सापर्ट होदो दिनैनि भिडिअखौ नायनानै दिनैनि भिडिअआनो जागोन स' नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै बिथांनि 100K नि सेलिब्रेसन जागोन जोंनि मानासावनो स' बिथाङा आंखौ इनभाइट खालामदों बेयावनो दान्दिसे सम बिथांमोनजों नुजाहैनि स' नोंथांमोननो बेखिनिखौनो शेयार खालामनो होनना दिनैनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामबाय स' नोंथांमोननि सापर्टखौ लुबैयो बिथांनि 100K सेलिब्रेसनाव थांनि स' नोंथांमोना जोबजासे भिडिअ थादो मानास गुवाहाटी ओरै सोलिगासिनो केक 100K नि एन महिलारि Ui, không đâu gì. Bây cái mà vậy này phục tăng này ở dưới thăm nó xin là mà. Ai itu kelak dulu, orang itu kan dah ke. Tapi kapan sudah mulai? Ikut deh spread. Nelau गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय दिनै एकदमबारे बिराद खुसिनि सान आंनि थाखाय आरो आंनि हासबेन्ड गासै आंनि इउटुब फेमिलिनि थाखाय जोबोर खुसिनि सान ओमफ्राय दिनै आङो गिबियावनो आंनि थाखाय स्पेशल आरोना बिथांखौ आं गिबियावनो बरायग्रोनानै लागोन आंनि आदा जेराव बिथाङा फैनांगौ बिथाङा आंनि इउटुबनि गाहाय गुरि आरो बिथाङा आंनि इउटुब चेनेलखौ गिबिनिफ्रायनो सामलायबोदों आरो दासिमबो सामलायबाय थागोन आरो इयुनावबो सामलायलांबाय थागोन होननानै आं गांसे आर'नाइजों आदाखौ बरायबाय आरोना गिबियावनो आङो आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननो खोन्थानो सानो आंखौ इउटुबार नाम होग्रोदोंमोन होनोब्ला नै बिथां गुमैयानो नै गुमैया आंखौ फार्स्ट इउटुबार नाम होदो लोगोफोर आंजों फार्स्ट सेल्फि लादो आरो बिथाङाबो 100K ओमफ्राय गुमैया इउटुब चेनेल दं खोन्थानानै ला आंना दावबायारि मानब इउटुब चेनेल पुरा गोदान एकदमबारे सापर्ट खालामदो आंखौ बयबो गुमैखौबो बयबो सापर्ट खालामो जों बर' बयबो सापर्ट होलायलायनांगौ आरोबाव आङो आंनि थाखाय स्पेशल बेबो नोंथाङाबो फैनांगौ आदा गौतम फैदो बिथाङाबो आंखौ बिराद सापर्ट होदों गिबिनिफ्रायनो आंखौ बिथाङाबो इउटुबाव भिडिअ बानायदोना बानायाखै होननानै दिनै आंखौ 100K साबसक्राइबार खालामलायदों आरो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव आङो आंनिनो लोगो गिबिनिफ्रायनो आंखौ एडिटिंआव हेफाजाब होबोदों बिथांखौबो आं दा गांसे आर'नाइजों बरायगोन बिथाङा रमेश दैमारि बिथाङा आंथ' फार्स्ट टाइम जानला मोनलासो बानायोमोन ओमफ्राय आं फार्स्ट टाइम सायरि होजेनदोंमोन अब्ला सायरि होजेननायाव आं जेबो जेनेबा एडिटिं बानायनो रोङामोन अब्ला बिथाङानो आंजों एकदमबारे लोगो जानानै आं मानसिखौनो नुफेराखैमोन अब्लाबो बिथाङा जे आंखौ इमान सापर्ट होबोदों बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो आरो गांसे आर'नाइजों आङो रोजा रोजा बावहरबाय आरो इउटुबखौ होनना लादो आंहाबो मोनसे इउटुब चेनेल दङ गोदो नामा आलदामोन ओमफ्राय दा बेनि इउटुब चेनेल नामखौ आं सोलायबाय मिस्टार दैमारि लादों बे इउटुब चेनेलखौ ओमफ्राय आं ओरैनो भिडिअखौ हगारनाय जायाखै गोबाव सम जाबाय ड्रिम बयआ बिथाङानो लोगोफोर ड्रिम बय औ गोदो ड्रिम बयमोन फार्स्ट चेनेलाव ओमफ्राय दा नामखौ सोलायनानै मिस्टार दैमारि लाबोदों
फैगा बिदिनो दासान्दि भिडिअ होनाय जायाखै आं बेखायनो नोंथांमोन आंनि भिडिअखौ नुवाखै जानो हागौ बेखिनियानो बयनिसिमबो रोंबाबाबो रोङाबाबो जों बर'जों सापर्ट होलायनाय आरोना केकआनो रेडि जाबाय दा बेसेरा गामसाजों फैबाय Ruaya. Ayolah. Happy birthday to you. Happy birthday lah. 100K and Mohilari. Oh 100K subscriber sudah. Hah? Oh 100K subscriber. जानायनि Mak. नैबेसो बेजोंसो जागोन जोंहा दिनै मिस्टार दैमारिनि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आं एन महिलारि दिनै मिस्टार दैमारिया आंनि 100K सेलिब्रेसनाव फैदों आं बिथांखौ इनभाइट खालामदों नालाय दा हानायमानि भिडिअखौ बिथांनि इउटुब चेनेलावबो नुलांगोन नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो हाजासे सापर्ट होलायलाय लासैनो सापर्ट खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बे माबा मिस्टार दैमारि इउटुब चेनेलाव बयखौ बरायबाय जोंहा दिनै एन महिलारि बिथां दङ ओमफ्राय जोंहा नै बिथांनि हासबेन्ड दङ बयखौबो खुलुमबाय जों साथामजों आंनि नायगिरि इउटुब चेनेलनिफ्राय होमबा बेखिनियानो आंनि इउटुब चेनेलनि मुङा जाबाय मिस्टार दैमारि आङो गोदोनिफ्राय माने माबायदि कन्टेन्ट खालामोमोन बे कन्टेन्टआ आं दिनै सोलायनाय सिस्टेम माने सोलायनाय नङा गोदो कन्टेन्टआ आलदामोन दा कन्टेन्टआ माने आलदा नङा अरियेल कन्टेन्ट लानो गोनां जाबाय थायो नङा होमबा अरियेलाव मिक्स सोलायगासिनो माने आं दिनै ब्लग लानो गोनां जाबाय जोंहा बिथांमोना दिनै 100K नि सेलिब्रेसन खालामनो फैदों बेनि गेजेराव आंखौबो इनभाइट खालामदों बिथां एन महिलारि लोगोसे हासबेन्डजों लोगो लानानै बिथांमोना आंखौ इनभाइट खालामदों लोगोसे आर'नाइ फालिजों आंखौ जेनेबा नोंथांमोननि सापर्टआव नोंथांमोननि अननायाव ओरैबायदि जौगालांजोबबाय नोंथांमोना बेखिनि सापर्टखौ जाखिनि होलांदों बेखिनि सापर्टआ जेनेबा एसेबो डाउनाव जाया बेनिफ्राय बांसिन आवगायलाङो बेखिनि सापर्टखौ दिनै आङो बुङो अबे प्रोटीन बुद्धि बिग बॉस में रह के बिग बॉस जाने के ऑडिशन क्यों दे रहा है लेकिन बेचारा क्या करे बिना स्क्रिप्ट के जबान लड़खड़ा जाती है नै जोंहा मिस्टार दैमारिया आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना बिथांखौबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय बिथाङा मोजां सायरि होयो आरो उनाव लासै ब्लगबो बानायलांगोन नोंथांमोननि डिमान्ड बायदियै जेब्ला हिनजाव लाबो अब्ला बिथाङाबो ब्लग बानायगोन सेंग्रा सिख्लाफोरा नायबानो जाबाय आंनि सेंग्रा सिख्ला लोगो नोंथांमोना जाय आवगायो सायरि नायनो मोजां मोनोमोन बिथांनाव थांना नायबानो जाबाय गोदो आवगायो ड्रीम बय लायोमोन दा मिस्टार दैमारि लाबाय इयो दुखु जानानै दंबा एन महिलारि लिरना हरबानो जाबाय जायजों सापर्ट खालामदो गासिबो मोजां सायरि होयो मोजां देनां बाजै लाबबाथाय मोजां ब्लगबो बानायसिगोन नोंथांमोना बयबो सापर्ट होलायलायदो आरो खुलुमबाय गासिबो